खुलुमबाय बे समाव जोंनि बर' खौरां नायगिरि साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय बे समाव दंफैयो आङो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय उत्तरपारा गेवलां गेलेग्रा फोथाराव बे गेवलां गेलेग्रा फोथाराव श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि गोथार 136थि जोनोम सान फोरबो फालिदों बे फालिनायावहाय आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि सारा नुजाथिफैदों बे नुजाथिफैनायनि गेजेरजों सारा मा फोरमायो जों सारनिफ्राय खोनानै फै दिनै श्री श्री अनुकूल ठाकुरनि 136 जोनोम सान फालिनाय जादों होननानै बुंनाय जादों आरो बे सानाव गसाइगाव साब डिभिजननि सिङाव सत्संगी धोरोमारिफोरा ज' जानानै बे जोनोम सानखौ फालिदों बेजों लोगोसेयैनो दिनै जोंखौबो लेंहरदों बाहाय बाहागो लानो थाखाय जों मोजां मोनदों जे हाजार हाजार अनुकूल ठाकुरखौ बिनि बोसोन आरो सान्थौखौ फालिग्रा गोबां मानसिफोर दङ बाहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि आरो बिसोरखौ लोगो मोननानै आं मोजां मोनदों मानो होननानै बुङोबा मोनफा मोनफा धोरोमाव गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा ज' जानानै गाव गावनि साननाय आरो फोथायनायखौ ज' खालामलायनानै सोलिलायनो नाजायो आरो बेबायदिनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि अनलायनाय गासैबो हारि माहारिनि गेजेराव मोजां मोनलायनाय आरो खौसेथिया गोख्रों जालाङो आं मिजिंथियो श्री श्री अनुकूल ठाकुरनि 136थि जोनोम सान फालिनाय बेवहाय गसाइगावआव दिनै जेरैबायदि रोजा रोजा सुबुंफ्रा ज' जानानै हानजा सुरनो नागिरदों आरो बेवहाय मोनसे मिटिंबो जागोन बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव समाजाव अराय सम सान्थि गोजोन आरो खौसेथिखौ लाखिनांगौनि मोनसे मेसेजखौ होनो हागोन होननानै आं सानो श्री श्री अनुकूल ठाकुरनि बे जोनोम सानाव आङो बै गेदेमा सासे गुरुनिसिम आंनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरो आरो आं मिजिंथियो बिथांनि जि बोर आरो लामा दिन्थिनाय सुबुं समाजनो बेनि गेजेरजोंनो सुबुं समाजा जेब्लायबो मोजां जानो हागोन आरो गोजोन लामाजों दावगालांनो हागोन